जेबो मिन्थिया बोरै होखो जोङो अफिसियेल कागजखौ नागिरबाय मोनबाय बीटीसी सरकारा होनाय जितु अर्डार कपि बेखौ नुब्ला जोङो सोमोनांबाय बे हाखौ बीटीसी सरकारा होआखै आसाम सरकारासो होदों आसाम सरकारनि केबिनेट जथुमायाव थांखि लाबाय जे पर्बत जरानि बे फाग्लिजरा एरियायावहाय 3000 बिघा हाखौ थार्मेल पावर प्रोजेक्ट बनायनो एपीडीसीएल नि गेजेरजों आदानिनो होनाय जाबाय आरो बे थांखिखौ बीटीसी सरकारनो हरनायखाय बीटीसी सरकारा हाखौ एलटमेन्ट होबाय बोरै हाखो माबादि होखो जोंहा आयेनाव दङ जे 6 स्केड्यूल एरियानि सिङाव थानाय आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नि सिङाव थानाय हाखौ कुनु सेन्ट्रेल कुनु स्टेट सरकारा रावनोबो होनो हाया बे हायाव आखाइ होनो हाया जुदि होनो गोसोब्ला बीटीसी सरकारासो होनो हायो बीटीसी सरकारा जुदि सानो जे अमुक कम्पानिखौ लाबोनानै एसे खामानि जागोन अमुक इन्डास्ट्रिखौ बेयाव फज'योब्ला जोंहा बीटीसी नि रायजो राजाहा गोबां मुलाम्फा जागोन बेनि थाखाय बिथांमोना रायजो राजाजों सावरायनानै गावसो हारसिङै बीटीसी सरकारासो हा होनो हायो नाथाय बेयावहाय बोरै आसाम सरकारा होनो हागोन जोंनि 6 स्केड्यूलनि जिखिनि खान्थि मा बेखौ मिन्थियामोन नामा बिनि सायाव स्टाडि खालामाखैमोन नामा ना सोरखौबा सन्तुष्ट खालामनो सोरखौबा आथिं हमनानै सोरखौबा गोजोन होनो थाखाय बेखौ होखो जों दिनैबो सानस' हाया जों थांबाय बे जायगायाव मानसिफ्रा गाबदों गामब्राया गाबै गाबै बुंबाय जोंखौ जे जोंनि हा हुआ थांजोबनोसै माबा मोनसे खालामदो जों बहा थांबावनो आंनि आइ आफाया बे हायावनो भारत उदांस्रि मोननायनि उनाव गिबि बिसायख'थियाव भट होनानै थैलांबाय दिनै आं बे हानिफ्राय बोरै खारनो बे हाया आंनि अब्ला दिनै जोंनि मानसिया मा अबस्थायाव थानो गोनां जादों बेनि उनावहाय जों रायजो राजाजों सावरायबाय मिडियानि मानसि फैबाय जों बयजोंबो सावरायनानै उनाव मिडियाफ्रा जोंनिफ्राय बाइट लाबाय आं बेयाव स्पष्ट बुंदों जे बे हाखौ रायजो सरकारा होनो हाया जितु सथं जोंहा खुंथाय बेबस्था दोङो बेखौहाय इन्टारफेयार खालामनो हाया अर्डार होनो हाया बीटीसी आव इन्स्ट्राक्शन होनो हाया खारन बीटीसी आ 6 स्केड्यूलनि सिङाव थानाय मोनसे सथं सरकार बेहा गावनिनो लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ गासैबो बेवहाय गोहो दंखाजोबो अब्ला बोरै होनो हाखो बे इलिगेल ओजों जि थार्मेल पावर प्रोजेक्ट बानायनो नागिरदों बे ओरैबायदि एरिया बिसाक्त जायो बे जायगानि सोरगिदिं 10 किलोमिटार गोजानसिम मानसिथ' थानो हाया जिब जुनारबो थानो हाया नाथाय बेवहाय मा खालामदों गामिनि न'नि सिथ्लानिफ्रायनो खामसालि उसुंदानिफ्रायनो दानख्लाब बिथांमोननो हाखौ होदों आरो मानसिया बेबादि न'खौल' ओरैनो लानानै थांनानै थानो हाया बारि बागान नांगोन दुब्लि नांगोन सोरबाया लुबैनानै कबि गायना जागोन बानलु दुन्दिया गायनानै जागोन होनब्लाबो थुख्रासेबो हा गैला बेबादिखि मानसिया थांनानै थानो हायो ओरैबायदि बुंनाय जाबाय जे जेब्ला बिथांमोना गाबख'दों जे बेयावहाय बे प्रजेक्टखौ बसायोब्ला जेब्ला बानायबाय थानाय समावहाय 20,000 मानसिया साख्रि मोनगोन जोंनि दानि सीएम प्रमोद बर' बिथाङा बुंबाय मिडियायाव जे जेब्ला बेनि कन्स्ट्राक्शन सोलिबाय थागोन लुबाय थागोन बानायबाय थागोन अब्ला 20,000 मानसिया साख्रि मोनगोन आरो जेब्ला जाखांगोन कमप्लीट जागोन सम्पूर्ण बानायखांगोन बे प्रजेक्टआ गायसनजागोन बेनि उनाव 10,000 मानसियालायनो पार्मानेन्ट साख्रि मोनगोन जोंनि सोंनाय आदानि ग्रुपजों 10,000 साख्रि मोननायनि एग्रिमेन्ट दंमोन नामा बहाबा दङब्ला जोंनोबो खिन्थियोब्ला जों साननाय नायनो हागोन निश्चय गैया बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ जेब्ला जों बुंबाय बे भिडिअ क्लिप्सफोरखौहाय लाख मानसिया नायबाय हयथ' मोनसे समाव जोंनि गिबि मन्थ्रियाबो नुहैबाय गिबि मन्थ्रिया बिनि सायाव आंखौ बाथ्रा बुंनो सानसे फन खालामबाय बेखौ जाहाथे आं आरो बारा लाङा जाहाथे बेलेन्स खालामनानै दोनो नाथाय जों आरो जोंखौ बुजायनायनि खोथा गैया सानसे आंखौ लिंहरनानै बुजायगोन होनबाय किन्तु जोंथ' आरो बेखौ बुजायजानायनि खोथा जोङो लिगेल खोथा बुंदों जों बानायनानै खोथा बुङाखै जि आयेन जोंनि जि मोन्थाय 6 स्केड्यूलनि जिथु मोन्थाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव सोरहा मा गोहो दङ गैया बिनि बुंनायनि बाथ्रा बे बानायनाय बाथ्रा नङा उनावहाय जों आरो हरावनो आरो जों मेम'रेन्डाम बानायनानै जोङो बीटीसी सरकारनो हरबाय प्रमोद बर'नो आं पार्सनेलिबो हरदों
ओजों गुबुन साइडथिबो आं हरबाय रायजो सोरखारथिंबो बेनि उनावहाय साननैसोनि उनाव जोंनि गिबि मन्थ्रिनि रावा सोलायबाय जे आं बिटिसिनि मानसिफोरनि मोजांनि थाखायसो खालामनो सानदोंमोन जुदि नाङाब्ला नाङासै आंबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दखल खालामनायनि बदनामखौ लाला आंहा गुबुन जायगायाव हा नायना दोनखानाय दङ धुबुरियाव होननानैहाय बै बिलासिपारायाव मुसलमान मानसिफोर जनानै थानाय 4000 बिघा हाखौ एभिक्सन खालामहैबाय दा बेयाव लांनायनि खोथा दिनै आं बेखौ बुंनो लुबैयो जे जों जुदि थिगै थायोब्ला जों जुदि आयेनगत सोलियोबा जोंनि खान्थि जि होखानाय पावार फांसन 6 केडेलनि बे गासै बाथ्राखौ जोङो थि लाखिनो हायोब्ला बुंनो हायोब्ला रावबो जोंखौ लोरसोर खालामनो हाया बेयावहाय मानि थाखाय जोंनि प्रमद बर' बिथाङा मानो पर्बतजरानि रायजोजों गसंनो हायासै जोंनि बिटिसि सोरखारा मानो जोंनि रायजोजों थायालासेनो गुबुनखौ मानो सन्तुष्ट खालामनो थाखाय हानो होनो नागिरखो जों मिथिगौ पर्बतजरानि बासबारि होननाय गामियावनो एबसुनि कनफारेन्सआव गिबि खेबनि थाखाय डिवाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ लानाय आरो बे जायगायावनो जोंनि बर'फ्रा हानि थाखाय गाबनो गोनां जाबाय जोंनि बयनिबो बारा आन्दोलन खालामनाय अभारग्राउन्डआव बयनिबो बांसिन आन्दोलन खालामनाय मानसियानो बिथां दानि सोरखाराव थानाय चिफ बिथांमोन बयनिख्रुइ बारा लेक्चार होग्रा जाय लिडार बेनो चिफ जानानै दंमोन प्रमद बर' बिथां बयनिख्रुइ बारा बर' हारिनो प्रतिश्रुति होग्रा लिडार बिथां प्रमद बर'आनो दङमोन सोरबा दुखिया मानसि अन्थाइ खुरनानै जाग्रा सोरबा साम' खननानै फाननानै जाग्रा सोरबा दिंखिया मैगं फाननानै जाग्रा मानसिफोरखौबो आन्दोलनाव थाङाब्ला फाइन लानाय बादि आसि थुफ्लं थै होनानै सय होनानै लांब्ला बड'लेण्ड मोनबोगोन होनलायलायनानै प्रतिश्रुति होनाय सासे जोंनि लिडार जायखौ मेक्सिमाम बर'आ फोथायोमोन बिथाङा चिफ जाना थाबाय थानाय समावनो दिनै पर्बतजरायाव जोंनि बर' हारिनि मानसिया माने जोंनि हाखौ हो गुबुननो होनाङा होननानै पेट्रल लुनानै माने थैनो ओंखारनो गोनां जानाय बर' आइजोफ्रा मानो हासिब लायै जोंनि हाखौ जोंनो होफिन होननानै मानो बुंनो गोनां जानाय अब्ला जों बहा थांगासिनो दं जों बहा दङ दिनै जोङो मोननाय मोनिखौल' हिसाब खालामबा जाया जों जुदि दिनै जोंनि बे जि मोनखानाय फिसा जि सासन बेबस्था बे 9000 बर्ग फुट किल'मिटारनि जिथु जोंहा मोनसे बेंखन दङ दा बिथिं बाराय फैबाय बेखिनि गासैखौबो लानानै जि सासन बेबस्थायाव जों दङ बेखौ जुदि जों दाबथानानै लाखिनो हाया होमब्ला जोंनि इयुना खोमसि जों जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो जेबो होलांनो हानाय नङा दिनै जोंनि इयुन जोलैनो सिमां आरो मिजिं जों होलांनो हानाय नङा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जों जोंनि खोथाखौल' सानबाय थाबा जानाय नङा जोंनि दिनखौ जोङो जानानै फोजोबलांसिगोन जेरैब्लाबो नाथाय व्हाट एबाउट आवर यां जेनेरेशन जोंनि लाइमोनफोरा मा अबस्थायाव थागोन जों बेखौ साननो नांगोन दिनै सान्थिनि खोथा बुङो खालि सान्थि थांनाय बोसोरब्रै प्रमद बर' बिथाङा जेरावखि मिटिं खालामा खालि सान्थि आरो सान्थि जों सान्थि लाबोबाय दाख्लैबावै थांनानै आरो चिफ मिनिस्टाराबो बुंहैलायबाय जोंसो सान्थि लाबोदोंनो आंसो लाबोदों होनहैलायबाय बिटिसिआव सान्थिखौ आंसो लाबोदों जा कनफिउज जाबाय सोर सान्थिखौ लाबोमारदों मा सान्थिनि खोथा बुंदों बिथांमोनालाय आं बुजिनायाव सान्थिया मोननै थायो मोनसे सान्थिया जाबाय जोंनि जिउमानि सान्थि बेखौहाय माइकआव बुंनानै मिटिंआव हज्रिखावनानै सोरनिबा सिपिआव सोरनिबा मनायाव सोरनिबा खसाव रावनोबो सोनानै होनो हाया राननो हाया आरो गुबुन मोनसे सान्थिनि खोथा बुंदोंब्ला बे सान्थिया जाबाय नंगौ सानि सान्थि दिनै आर्मि पुलिस हाबलिया दिनै सिलाइनि बा बमा गावनायनि खोथा गैलिया रायजोआ सान्थियाव दङ आरो जुदि बे सान्थिनि खोथाखौ बुंदोंब्ला बे सान्थिखौ सोरबा प्रमद बर'आ लाबोआखै सोरबा हिमन्त बिश्वआ लाबोआखै बे सान्थिखौ लाबोदों एकमात्र एनडिएफबिआल'सो एनडिएफबिआ हाथियार लांनानै दावहा होदोंमोन गोलाव सम हाथियारजों दावहा नांबाय भारत सरकारा आसाम सरकारा मोनसे समाव सानदोंमोन सानैसोल'सो बिसोरखौ जोङो दमन खालामनो हागोन आर्मि लानानै फैबाय सिआरपि लानानै होबाय सानदोंमोन जे सानैसोखौ गावथारोब्ला गामियाव थांनानै सानैसोखौ एरेस्ट खालामोब्ला गावथारोब्ला बर' आइजोफोरखौ सानैसो जिनाहारि खालामोब्लानो बे संगठना जोबगोन होननानै नाथाय नुबाय बोसोरसे नङा बोसोरनै नङा 10 बोसोर नङा 20 बोसोर नङा 30 बोसोरनिख्रुइ बारा जेब्ला गासैबो
जि खहा जाब्लाबो दावहाखौ जेब्ला लाखिनानै थाबाय भारत सरकाराबो गंलायनो गोनां जाबाय जे बिसोरहा थारैनो राजखान्थियारि जेंना दंमारो बिसोरजों सावरायनांगोन सावरायबाय बोसोरसे नङा बोसोरनै नङा 15 बोसोर सावरायबाय सावरायनायनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय बे गोजोन गोरोबथायाबो एनडिएफबिनि मथे जायासै एनडिएफबिनि हिसाबै जानायमोनब्ला दिनै गोजौ थाखोनि जों मोनसे एकर्ड मोनगौमोन गोरोबथा मोनगौमोन हयथ' नोंथांमोना दिनै बेबादि अबस्थाल' जानाय नङामोन जे खालि सोजानाय किन्तु हयथ' जोङो हायानो बिथांमोननि बिनाया आलादामोन हायानो बारायनायनिसो खोथामोन नाथाय बेबो जायासै बे सुक्तिखौबो एनडिएफबिनि सुक्तिखौबो जायफोरखौ सहि होफा होनना बुंनाय बिथांमोना दिनै नष्ट खालामनानै होबाय उनावहाय खालि फर द सेक अफ पिस खालि शान्तिनि नामाव बेखौ सहि होनो गोनां जादों दिनै कम्पिटिशन जोंनि गेजेराव जौगानायनि कम्पिटिशन नङा नाख्रेबलायनायनि कम्पिटिशन सोरखौ बहा सोना दोननो हागोन सोरखौ बहा गादबना दोननो हागोन आं बेसे हारसिं गोजौआव थांनो हागोन बिनि बादायलायनाय जाय बादायलायनाया हेल्दी नङा दिनै बिथांमोना जिखिनि सेक्रिफाइस खालामबाय बे सेक्रिफाइसखौ दिनै रिकगनाइजेसन होनायनि लामायाव गैया आरो जुदि बोसोरबा जों स्रि स्रि जनानै थायो रावबो आरो जोंनि बर' मानसिफ्रा बेखौ गोसोखांनाय नंला बावसिगोन दिनैनि 20 बोसोरिया गथ' दिनैनि 25 बोसोरिया सेंग्राया एनडिएफबिनि खोथाखौ मिन्थिया अब्ला बोसोरबानि उनाव मा जाहैगोन बिथांमोननि जि सुप्रिम सेक्रिफाइस सोरबा मानसिया सोरनिबा थाखाय माब्ला जिउ होनो हायो जेब्ला आं आंनि जिउनिख्रुइ सोरनिबा जिउखौ बांसिन मोजां मोनो गावनिख्रुइ आं गुबुनखौ मोजां मोनोब्लासो बे मानसिनि थाखाय आं जिउ होनो हायो अब्ला दिनै एनडिएफबियाव थांनाय सेंग्रा जोहोलावफ्रा गावनि जिउनिख्रुइ बर' हारिखौ बर' हादरखौ बांसिन बारा मोजां मोनोमोन जायनि थाखाय बिथांमोना मिनि मिनि आखायाव हाथियार लानानै ओंखारलांनो हानाय आर्मि पुलिसनि गुलिफोरखौ बिखायाव लानो हानाय आखायाव हाथियार लायोब्ला गावबो थैगोन बेखौ मिन्थिखायो आरो बेबादिहाय बिथांमोना खालामो बिथांमोना अनेक सिमां दङमोन जेब्ला बिथांमोना बे एनडिएफबिखौ दादों जे जोङो बर' हारिखौ उदां खालामगोन गुबुनजों मुगैजानायनिफ्राय जोङो बासायगोन मान सन्मानजों बिखाफोर दाननानै खर' दैखांनानै बे बुहुमाव बे हारिखौ जों गसंहोगोन ओरैबायदि जौगाथाय खामानि मावगोन राव हारिमुनि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव गायनाय फुनायनि बिथिङाव गासैबो बिथिङाव बर'खौ ओरैबायदि आखा फाखा हारि हिसाबै थांनानै थाहोगोन गुबुना जाहाथे नायदाव होननानै बुंनो गोनां जायो औ बर' हारिया बिराद गोजौआव नाथाय बेफोरखौ मावफुंनो खाबु मोनासै सोरबा खाबु फलान साफा थानाया सोरजोंबा सिथाबनानै खामानि मावबाय माखासेया खिन्थु जेलावनो थानांबाय आरो जायफोरा जेलाव गैया बिथांमोननि अबस्थाया मा दिनै नोंथांमोना हयथ' गासैबो मिन्थिया दिनै एक्स एनडिएफबिफ्रा ब्रयलार दाउ दाननानै जायो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा हाजिरा मावनानै जायो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा बेटारि गारि बोनानै जायो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा बायदिसिना गिदिर गिदिर बेरामाव गोग्लैयो सोरनिबा देहायाव दाबो गुलि दङ सोरहाबा रोदा मोनसे जनाय बोसोर बोसोर खस्थ'आव थांनांनाय हाग्रा बंग्रायाव थानाय दायो गिदिर गिदिर बेमाराव गोग्लैयो गिदिर बेराम नायनो थाखाय बुरजा थाखा नांगौ थाखा फैसा गैयै दब दब थैयो थैनायनि उनाव फेसबुकाव होयो सोर सानसे RIP लिरबाय अखानायनिफ्राय बयबो बावबाय दिनै बिथांमोनहा गोजान गोजान जायगायाव केस दङ अरुणाचलाव केस दङ नागालेण्डआव केस दङ मेघालयआव केस दङ जेरावहाय हाजार हाजार थाखा नङाबा थांनो हाया खनथाम जुदि हाजिर जाहैया एरेस्ट खालामनायनि वारेन्ट फैयो आरो एरेस्ट खालामनानै गिनानै सुइसाइड खालामनानै आत्महत्या खालामनानै थैदों एक्स एनडिएफबिफोरा मा अबस्थायाव दङ जों बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जुदि बावसोमनायखौ जुदि जों साना अब्ला जों इनाय खालामनाय जागोन दिनै जाय जोहोलावफ्रा बर' हारिनि गांनाय उखैनायखौ जाफुंहोनो थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ मान होनानै जायफोरा दिनैसिम बे बर' हारिनि आन्दोलनफ्राव जेल जानांबाय आरो दासिम जानानै दङ बिथांमोनखौ मान होनानै जायफोरा बे बर'नि आन्दोलनाव
दिनै संग्रामनि समावहाय जाय आइजोफोरा बिमाफोरा जिनाहारि खालामजाबाय बिथांमोनखौ मान होनानै जायफोरा पुलिस आर्मिजों बुख्रुबजाबाय इनाय अत्याचार खालामजाबाय बिथांमोन बयखौबो मान होनानै जों दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ दादों दिनै जोङो बे एपिबि खौ मोनसे मुभमेन्ट खालामनो नागिरदों नाथाय बे मुभमेन्टआ हाथियारनि मुभमेन्ट जानाय नङा बे मुभमेन्टआ रेल लामा होबथानायनि जानाय नङा बे मुभमेन्टआ दिनै राजा लामा जोबथेनानै जानाय नङा बे मुभमेन्टआ जागोन पलिटिकेलि सिस्टेमाव थानानै जोङो पलिटिकेल राइट्सखौ लानाय जोंनि गासैबो रायजो राजानि जौगाथायनि थाखाय खामानि मावनाय खौसेनि थाखाय खामानि मावनाय आरो गोग्गो सान्थिनि थाखाय खामानि मावनाय बेनिखायनो जों बुंदों पलिटिकेल मुभमेन्ट फर इक्वेलिटी पलिटिकेल मुभमेन्ट फर जास्टिस पलिटिकेल मुभमेन्ट फर कमप्लिट डेभलपमेन्ट एन्ड पलिटिकेल डेभलपमेन्ट फर पार्मानेन्ट पिस दिनै सान्थिया ओरैनो खुगायाव बुंनाय जिनिस जानानै थादों जानो हागौ सानै साथामा सान्थि मोनदों खिन्थु दिनै रायजोनि न'खर न'खर थांनानै सोंहैथां सोर सान्थियाव दङ जों दिनै खोथाफोरखौ आं गले गले रिपिट खालामगोन जे जोङो मोननाय मोनिखौ लानानै नायालासिनो जोंनि इयुन जोलैनो जोङो माबादि मोजां मोनसे इयुन होलांनो हागोन जोंनि बे थै जिउ होनानै मोननाय जा गोहो खुंथाय बेखौ जों माबादि गाबथाना लाखिनो हागोन आरो जायफोरा बे हा मोननो थाखाय दिनै बावसोमलांबाय बिथांमोनखौ जों बोरै मान होनो हागोन बेखौ साननानैसो दिनै जोङो खामानि मावनो नांगोन जोंनि सायाव मेगन गोसाफोरनि नोजोर दिनै नेशनेल पार्टीफ्रा जोंनि गेजेराव फैनानै बुंफैदों जे जों लायनो डाबल सुबिदा लादों माबा 6 शेड्यूलनिबो सुबिदा लादोंनो आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिबो सुबिदा लादों बे बोरै खोथा दिनै बिजेपि बादि गिदिर मोनसे हानजाया जोंनि बे फिसा थै जिउ होनानै मोननाय काउन्सिलखौ दिनै सिख'नो नागिरदों जों माबादि होनो हागोन दिनै बिथांमोना बेखौ लानो थाखाय जोंनि गेजेराव डिभिजन लाबोनो नागिरदों नैबेबादि खोथाफोरखौ बुंफैदों आरो बेफोर खोथाखौ बुङोब्ला जोंनि गेजेराव मा जागोन असान्थि फैगोन ट्राइबेल नन ट्राइबेल बर' बर' बेफोर खोथाया फैगोन आरो बिथांमोना जिखौ सानदों बेखौ मावनो हानाय नङा नाथाय जोंनि गेजेराव बेखिनिखौ मा खालामनो हागोन जे डिभाइड एन्ड रुलखौ जोंनि गेजेराव लाबोनो हागोन दिनै जि 6 शेड्यूलखौ दानना होनायनि खोथा बुंदों कारण बिजेपिनि स्टेट गभर्नमेन्ट माने स्टेट प्रेसिडेन्टआ बुंदों जे जों सोरखाराव फैयोब्ला गोहोआव फैयोब्ला हले बे मोननैनि मोनसेखौल'सो जोङो लाखिगोन मोनसेखौ दाननानै होगोन बिथाङा सोर बेखौ दाननानै होनो जाय 6 शेड्यूलनि खोथा बुंदों बे 6 शेड्यूला दिनै 22 बोसोर जाबाय मोननाया बिथाङा दिनैसो बोरै नुखो जाय 6 शेड्यूलनि खोथा बुंदों बे जाबाय कन्स्टिट्यूशनल प्रोविजन गावआबो कन्स्टिट्यूशननि सायाव आखाइ होनानै सर्ट बांसा लानानै एमपि जादों बिनि उनाव आरो बेयो संबिजिरनिनो बेरेखा बुंबाय थादों जाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा बुंदों बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ भारत सरकारा जोंनो होआखै आसाम सरकाराबो बेखौ सोरजियाखै बेखौहाय ब्रिटिश सरकारासो साहाबफोरासो जोंनो होदोंमोन दिनैनिफ्राय 139 बोसोरनि सिगाङाव 139 बोसोरनि सिगाङाव थामहिनबा भारतआ उदांस्रि मोननायनि 60 बोसोर सिगाङावनो साहाबफोरा ब्रिटिश सासन सालायबाय थानाय समावहाय ब्रिटिश सरकारा बेखौ जोंनि थाखाय बे कनसेप्टखौ लाबोनाय जोंनि थाखाय मोनसे बे आयेन दोनख'नायखौ लाबोनाय बिथांमोना जेब्ला आसामाव थाबाय नुबाय जे गासैबो ट्राइबेलफोरा बर'आनो जा राभायानो जा टिवायानो जा मिसिङानो जा ओरैबायदि दाब्ला थायो खालि जानाय लोंनायावल' मुखुब गावनि हा हुनि प्रति जेबो थाल गैया गावनि राव हारिमुनि बागै जेबो थाल गैया ओरैबायदि सजा सिम्पलहै थायो जे बेबायदि थाबाय थायोबा बे ट्राइबेल मानसिफ्रा बे मेलेम गोनां हारिफ्रा बे बांसिन बुरजानि हारिफ्रा गिदिर हारिफ्रा फैनानै बिसोरनि हा हुखौ सिख'जोबगोन सानसे समाव बे ट्राइबेल मानसिफ्रा आथिं गंसेयाव गसंना थानोबो जायगा थाहैनाय नङा बेबादि साननानै जों माबा मोनसे खालामना गालांनांगोन थ' जेराव ट्राइबेल दंमोन बे हाफोरखौ प्रोटेक्टेड एरिया होननानै फोसावो डेजिगनेटेड एरिया हिसाबै फोसावो उनावहाय मोजां खोथाया बे जाबाय जे जेब्ला बिनि 61 बोसोरनि उनाव भारतआ उदांस्रि मोनो अब्ला आसामनि बै समनि फार्स्ट गिबि मन्त्रि मानाव गेदेर गोपीनाथ बरदलै बिथाङा बे साहाबफोर बानायना गालांनाय बे एक्टखौहाय
बे कन्सेप्टखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हिसाबै रेगुलेट खालामो लाखियो जे दाबो ट्राइबेलफोरनो बेखौ नांगौ जादों बेवहाय जों बेखौ लाखिगोन आरो बेल' मोजां बाथ्रा बेवहाय भारत सोरखाराथ' बानायाखैयानोसै आनखि आसाम सोरखाराबो बेखौ सोरजियाखै बेयो सम्पुर्ण रुपे ब्रिटिश सोरखारनिसो सोरजिनाय बेनि उनाव दिनै बेखौ जोंनिफ्राय मा होनो दानख'ना होगोन होनो जों नायोब्ला जों नुयो जे दिनै सारा आसामाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ बिनि 5 लाख बिघा हाखौ दिनै ट्राइबेल नङिफोरा दखल खालामनानै दङ बेफोरखौ खिन्थु नायनायाव गैया हाइकर्टआव केस होबाय हाइकर्टआ अर्डार होबाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ जे जेराव जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायावहाय ट्राइबेल नङि मानसिफ्रा हा दखल खालामनानै दाङो होखारजोबनांगौ एभिक्सन खालामजोबनांगौ नाथाय दिनैसिम खालामासै अब्ला दिनै जोंखौ रक्षणाबेक्षण होनांगौ जोंनि रैखाथिनि खोथा साननांगौ ना जोंखौ गोहो बारा मोनदों ना जोंनिफ्राय सिख'नो नांगौ बेबादिहाय गोबां बाथ्रा दङ जि बाथ्राफ्रा दिनै जोंनि इयुनखौ खोमसि खालामनो थांगासिनो दङ दिनै मानसि सासेनि आथिं आखाइ गन्थं खोमाखौ सानफा मोनफा दानख्लाब होयोब्ला जेरै बे मानसिया नोरजिया जानानै बेरामि जानानै मोनसे समाव थैहैगोन थिग बेबादिनो जोंनि बिटिसिनि गोहोफोरखौबो सानफा एफा दानख्लाब होनानै कर्तन खालाम दिनैहाय बेखौ नोरजिया खालामनो नागिरदों बेखौहाय दुर्बल खालामनानै सोलिनो हायै अबस्था मोनसे समाव बुंथोंसैलाय जे बेहा दिनै जेबो 6 केडेलनि केरेक्टारिस्टिक गैला बेखौहाय जोङो सेटेलाइट काउन्सिल हिसाबै फोसावनोसै होननानै गिनो गोनां बाथ्रा बिथांमोना गाज्रि खालामनो होनबा गासैखौबो खालामनो हायो जेब्ला बिटिआर सोरखार जाबाय गोदानै अब्ला जाय गभर्नमेन्टआ इलिगेलि जानाय जाय बिथांमोनखौ सोरखार दानो थाखाय रायजोआ भट होआखैमोन बिथांमोना दिनै इलिगेलि एमसिएलए खावै लांनानै कंग्रेसनि एमसिएलए खावनानै लांबाय जिएसपिनि एमसिएलए खावनानै लांबाय बिपिएफनि एमसिएलए खावनानै लांनानै गुवाहाटीनि लिलि हटेलाव 2 सप्ता गेट ताला मारिनानै सिआरपिफोरखौ बेंखनलायनानै दोनहोनानै जेब्ला इलिगेल सोरखार दाबाय बेनि उनाव जोंहा खहा आरो खहा दाबायन देन किन्तु मानो गाबथानो हायासै दिनै जोंनि जि 40टा बिफान दंमोन बे 40टा बिफाननि मोन 16 बिफानखौ आसाम सोरखारा लांबाय माब्रै लांनो हाखो माब्रै हरनो हाखो बेयाव आं दहायनो बुंदों जे 6 केडेलनि जिथु पावार बेखौ आसाम सोरखारा बारायनोबो हाया बेखौ खमायनोबो हाया होनोबो हाया जोंहा गावनि बे सथं सोरखारनि सिङावहाय 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनो हानाय मोनसे बोर्ड दङमोन सीएसबी सेंट्रल सिलेक्शन बोर्ड बेखौबो भंग खालामनानै होबाय जे जों आसामानो एडभार्टाइजमेन्ट होगोन नोंसोरनि थाखायबो आसामानो इन्टारभिउ लागोन आसामानो रिजाल्ट होगोन आलादायै आरो बिटिसि आरो बेफोरखौ एडभार्टाइजमेन्ट होनो नांलिया कन्डाक्ट खालामनो नांला बेखौबो होलायबाय दिनै गासिबो दावराव खालामनायाव जोंनि इन्टेलेक्चुयेल्सफ्रा प्रेस मिट आफ्टार प्रेस मिट गुबुन हानजाफ्रा दोलोफ्रा बुंबाय थानायनि उनाव देग्लाय मोनफिनबाय बेखौ मोनफिननायखायनोथ' बे दा माबाफोरा जाबायना इन्टारभिउफोरा जाबाय बे भिसिडिसि सेक्रेटारि माबा फरेस्ट 1-2 ग्रेडनि बेफोरो जाबाय जायखौ थांनाय इलेक्शननि माबा बे इलेक्शन कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगां 8निफ्राय 15 लाख थाखा होनानै एपइन्टमेन्ट होबाय थ' जों दिनै करापसन फ्रिनि खोथा बुङो बेबो गैया रायजो राजा नोंथांमोन जों दिनै नोंथांमोननो खुनु प्रतिश्रुति डाइरेक्टयै जों होआ किन्तु जों जिखिनि खामानि मावो जों गासैखौबो मावगोन दिनै जुदि जोङो प्रतिश्रुति सिगाङावनो होनो जायोब्ला खोथा होखायोब्ला अमुक मावगोन थमुक मावगोन होननानै जों भुवा प्रतिश्रुति होनाय जागोन नंखाय फोलानाय जागोन अब्ला जोंहा गुबुन सोरखारजों जेबो फाराग थानाय नङा जों मिन्थिगौ दिनैनि जा राजखान्थि बे राजखान्थिया मोननै जिनिसजोंल' खारो बे मोननै जिनिस गैयाब्लानो दिनैनि राजखान्थिया खारा बे जाबाय फैसा आरो मिसा जाय मिसा खौरां बुंनो हायो बेनो राजखान्थि खालामनो हायो भट मोनो आरो जायहा फैसा दङ बेनो भट बायनानै देरहानो हायो नाथाय जोंहा बे मोननैबो गैया ना आं मिसा खौरां बुंनो हायो ना जोंहा फैसा दङ बेहा गैया थेवब्लाबो जों दिनै रिस्क लादों थेवब्लाबो जों दिनै साहस खालामदों जोंनि इयुन जोलैनो जाहाथे जोङो गोग्गो मोनसे रैखाथि गोनां भबिष्यत होलांनो हायो जाहाथे जोङो थै जिउ होनानै मोननाय बे जि जोंनि बिटिसिनि जि गोहोफोर बेखौ जाहाथे जोङो गाबथानो हायो
जायफोरा बेफोर मोनथाम सुक्ति जाजालायनाय बादिहाय बावसोमबाय मावसोमबाय बिथांमोननि थाखाय जाहाथे जोङो मान होनो हायो। जों गादिनि थाखाय पावारनि थाखाय नङा, नाथाय जोंहा जि दंखायो बेखौ जोङो गाबथानो थाखाय दिनै गसंदों। बेखौ जों गाबथानो हायाब्ला जोंनि इयुना खोमसि। दिनै थांनाय सोरखारा बुंदोंमोन जे जों जुदि इउपिपिएलआ स्पेसियेलि बुंदोंमोन जों जुदि सोरखार दानो हायो अब्ला न'खर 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 साख्रि होगोन। नोंथांमोनाथ' थांनाय बाराव माने बिटिसिआव गैयामोन नालाय भट होनो मोनाखै, बेफोरबायदि हयथ' खोथा खोनाफेराखै, खिन्थु जोंनाव जों जेरावबो बे खोथाखौनो बुंनाय ससियेल मिडियाआव एसे नुगोन नोंथांमोना जे इउपिपिएलआ सोरखाराव फैयोब्ला न'खर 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 भट होगोन, वान भट वान जब होननानै बुंनाय। बुहुमाव जेरावबो जाफेरा बयनिख्रुइबो डेभेलप्ड कान्ट्रिब्लाबो न'खर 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 साख्रि होनो हाया सोरखारा। थेवब्लाबो जोंनि रायजोआबो फोथायफ्लाङो जागोन खोमा। आं मोनसे केम्पेइनाव थांदोंमोन थांनाय बाराव, बिसायख'थि केम्पेइनाव थांनायाव खोथा बुंबाय, मिटिंआ जोब्बाय। बिनि उनावहाय आंनि सिनायखानाय सासे आइजोआ आंनि खाथियाव फैनानै बुंफैबाय, आगै देग्लाय नोंसोरनो भट होनो हालिया दे, गाज्रि दा मोनबाय। मानो होनबाय आं, होनबाय माबा जोंहा फिसाला सासे फिसाजो सासे BA पास जानानै दङ, साख्रि मोनाखै, माबा न'खर न'खर साख्रि होगोन देग्लाय गोदान सोरखार फैब्ला, बेवहाय बिफाया ट्रेक्टराव होनो होबाय साख्रि मोनथों होननानै होनबाय। दाबो बे गथ' सानैया दाबो साख्रि मोनाखै, दाबो दङ न'आव। फोथायोना सिबायफोर। आरो बुंलायबाय आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होगोन। 75,000आथ' बाद, 50,000आबो बाद, दिनै 25,000खौनो मोनाखै। आसियाव साननो हानाय मोनफा मोननैया मोनदों। 25,000नि थाखाय मानसिनो प्रतिश्रुति होनाङाथ', बेखौथ' होखागोन ना सोरखारा, जाय फैब्लाबो 25,000खौ मोनखागोन। सर्ट बांसा लाबाय मानिबा, प्रतिश्रुति होबाय मानिबा, होबाय माब्ला। ओरैबायदि खोथा बुंबाय खोनाफेरै जाफेरै। जोंनि सोरखारा फैयोब्ला कारापसन जाया, थाखा थाइसेबो होआलासिनो साख्रि मोनगोन, सानसेयावनो एडभार्टाइजमेन्ट होगोन, सानसेयावनो इन्टारभिउ लागोन, सानसेयावनो रिजाल्ट होगोन, सानसेयावनो एपइन्टमेन्ट होगोन। बिखि जायो? फुङाव 6टा बाजाव एडभार्टाइजमेन्ट होबाय, मानसिफ्रा 10टाव एप्लाइ खालामबाय, बिदिब्ला बिदिसो जानांगोन। 2टाव इन्टारभिउ होबाय, इन्टारभिउ बे हाजार हाजार इन्टारभिउ होनायखौ 4टा बाजाव नायजोब्बाय, हरनि 6टा बाजाव एपइन्टमेन्ट होबायलायनो। बिखि जानो हायो नामा? बे असम्भब, बुंथावा। खर'आ थिग थाब्ला मानसिया बेफोर खाथिखौ बुंनो हाया, रावबो बेखौ फोथाया। थेवब्लाबो जायफोरा बे इन्टारभिउनि प्रसेसखौ मिन्थिया बेखिनिखौथ' हागोन लायो थगायनो, नङा होमबा? खावसेया हायाब्लाबो 25%खौ हागोन, 30%खौ हागोन, अन्तत 40 बाहागोखौ थगायनो हाबाब्लाथ' मोननैसो भट मोनगोन। जायफ्रा दिनै बेंगालराव साख्रि मावनानै दङ, जायफ्रा दिनै चेन्नाइआव दङ, बहाबा दङ, दिल्ली मुम्बाइआव दंहैयो, फिसा फिसा 4th ग्रेडनि साख्रि मावनाय दङ, जोंनि सोरखारा फैब्ला बिसोर गासिबो फैफिननो मोनगोन बिटिसिआव, आरो न'आव बिमा बिफाजों थानानैहाय साख्रि मावनानै जानो हागोन। दाथ' आरो बांसिनसो थांगासिनो, बहा फैनानै बेयाव साख्रि मोनो, बारा थांगासिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा। उफाय गैया, बेबादि गोबां प्रतिश्रुति होबाय। बेनिखायनो जोङो बेफोरबादि प्रतिश्रुति होनो गोसो गैया। जों बेफोरखौ फोलानानै रावनिबो जोङो भट बायनो गोसो गैया। दिनै जुदि जोंहा थाखा गैयियावबो जों भट बायनो हाया, जों बायजायाबो, जोङो माने फानजायाबो। नांगौब्ला जोङो खम सिट मोनथों, जेबो नङा। नांगौब्ला जों हारिथों, थेवब्ला जों नंखायनि जोङो आश्रय लाया। जों दिनै फैसानि जों आश्रय लाया। दिनै जों नुदों बिटिसिआव गिदिंनानै बे मास मोनबायाव जोंहा पार्टिया मास मोनबाल'सो जादों। जे दिनैबो बिटिसिआव हाजार हाजार मानसि दङ जायफ्रा फैसानि उन खारा। दिनैबो बिटिसिआव हाजार हाजार मानसि दङ जायफोरखौ मिसा खोथा बुंनानै फोलानो हाया। दिनैबो बिटिसिआव हाजार हाजार मानसि दङ
जायफोरा गावनि फिसा फिसौनि इयुननि थाखाय सानो बे थै जिउ होनाय बिटिसिनि गोहोखौ रैखा खालामनो सानो आरो जायफोरा बावसोमबाय हारिनि थाखाय बिथांमोनखौ मान होनो गोसो आरो बिथांमोनानो दिनै एपिबिनि फैसाबो थाखाबो गोहोबो बोलोबो आरो बिथांमोनखौ लानानैनो जोङो खामानि मावगोन जों साबायखर बावो बेखिनि रायजो राजाखौ जायफोरा दिनैबो बर' फिसा हिसाबै गावनि सायाव फोथायनानै खर' दैखांनानै दङ बेनिखाय आइ आफा नोंथांमोन जों बाथ्राफोरखौ गोरलैयै लाजाया जों जेराव थांदों जोङो गामि गामि इलेक्शननि जोङो केम्पेइन खालामदों मानसिया बुंदों जोंखौ मालाबाबो बेफोर खोथाखौ रावबो खिन्थायाखै जोंनो फैनानै बुंफैयो केन्डिडेटआ पार्टिनि मानसिया जे नोंसोरनि लागोआव सिमेन्ट लामाया जायासैना देग्लाय खालामना होसिगोन दे भटखौ होदो बै दालाङा जायासैना बेखौ बानायना होसिगोन आरो मा नांगौ औ हल मोनसे नांगौ रायजोनि न' मोनसे नांगौ बानायना होगोन भटखौ होदो दे बेबादिल' होननानै थाङो होनदों खिन्थु आसोल खोथाखौ बुंनानै होआब्ला जोंहा जेबो जानाय नङा बेनिखाय जोङो मोननाय मोनिखौ दोननानै जोङो बे लाइनाव साननो नांगोन जोंनि इयुननि खोथा साननो नांगोन दिनै आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों बेयावहाय रावबो गोरोन्थि साननो नाङा जिफोर सोरखारि आसनि बे आसनिनि सायाव आं बुंनो नागिरदों जे दिनै सोरबा बुंनो हागोन नामा नोंथांमोना सानो नामा जे अरुणोदयनि 1200 थाखा होनाय आरो माइरं फ्रि होनाय बेखौहाय लाब्लानो न'खरा धोनि जागोन नामा मास मोनफ्रोमबो 1200 थाखा लानानै जों धोनि जानो हागोन नामा धोनि जागोन ना जाया नोङो 30 बोसोरला 40 बोसोरला 50 बोसोरला बोसोराव माने मासाव 1200 नोंथांनि न'खरा मालाबाबो धोनि जानो हाया फ्रि माइरंला मालाबाबो धोनि जानो हाया जुदि नोंथाङा खस्थ' खालामनानै गोलोमदै थै बाहायहोनानै जुदि नोंथांमोना खामानि मावो नोंथांमोना धोनि जागोन खिन्थु बे 1200 थाखा मासाव लानानै रावबो धोनि जानो हाया सोरखाराबो मिन्थियो आरो सोरखाराबो नोंथांमोनखौ जोंखौ धोनि खालामनो थाखाय बेखौ होआखै नाथाय भट मोननो थाखाय बोनथुमना दोननानै माबा मोनसे जिनिस होनानै जाहाथे बिथांनि खाथियाव सोरखारनि खाथियाव जाहाथे जोङो हान्थु खारायनानै थायो आखाइ खबजबनानै थायो माब्ला मोनगोन बेखौ नेनानै थायो बिनि थाखायसो जोंखौ बान्दा बानायनो थाखाय होदों दिनै माइरं फ्रि मोननायनि थाखाय जोंनि सोरहाबा न'खराव जुदि बिघासे हा दोङोब्ला खेथि खालामलिया मानो खस्थ' खालामगारनो बिघासे हाखौ मावनानैलाय नङा होमबा माइरं फ्रि ओरैनो मोनजायो जों बुथुवा जादों जों दिनै बादुला जादों अलसिया जालांदों जोंनि बे मेलेमखौ जों दिनै बाहायला जोंनि बे जिथु बिबेक जों बेखौ दिनै दरफांनानै दोनदों दिनै आंनो जुदि सोरबाया मान्थलि माबा मोनसे जिनिस होयो बिथांनि गाज्रिखौथ' आं मालाबाबो बुंनाय नङा जिनिसखौ मोनबाय थानांगोन ना खिन्थु दिनै जोंखौ ओरैबायदि बोनथुमनानै दोनदों दिनै आइजोफोरखौ सोरखारा भट बेंक नाम होदों गोदो बांलादेशिफोरखौसो भट बेंक होनोमोन दा आइजोफोरखौसो भट बेंक होनो माबालायनो माबा मा होयो माबा लाखपतिनो माबा अरुणोदयनो माबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ दिनै बैयाव फट' थिखांनो लिंहरगोन गाबोन बैयाव फट' थिखांनो लिंहरगोन दिनै माबा मिटिं दङनो सोरखारनि बेयाव ज' लाना थांगोन आरो समफोरबो मिटिं दङनो बेयाव लांगोन माबा अरुणोदयनि गोदान फर्म होनांगौनो फट' स्टेट कपि होनो बेफोरावनो बेस्ट माला अरुणोदयनि फैसा हाबनाय डेट मोनलाय बेखौ नेबाय थानोसै जोंहा आरो खुनु खोथा नोंसोर जोंखौ सोरबाया नाख्रेबनो नागिरदों मा षड़यन्त्र खालामदों जों बेखौबो सानफ्लांलिया नाथाय आइ आफा नोंथांमोन आङो बे आसनिफोरखौ लानाङा होनाखै ला जेबो नङा ला खिन्थु जोंनि बे मेलेम आरो गोरबोफोरखौ जोङो सांग्रां खालामनानै थानो नांगोन जोङो बेफोरखौ लानानैबो जोङो आत्मसन्मानजों थांनानै थानो नांगोन दिनै बेफोरखौ लानानै जोंहा आत्मसन्मान गैयि बादि जादों दिनै जों बिमा बिफा समाज जोंनि अभिभाबकआनो जुदि खालि सोरखारनि बे ओरैनो मोननाय जिनिसनि सायाव जुदि जोङो सोनारनानै थायो बर' निर्भरशील जुदि जोङो जानानै थायो अब्ला जोङो जोंनि फिसा फिसौनो जोङो मा सिमां होलांनो मा मिजिं होलांनो जों गावनो सोरनिबा सायावसो सोनारनानै दङ नङा होमबा बेवहाय जोङो ला गोख्रोङै था आत्मसन्मानहै था माव दां होनो गोनांखौ बिसोरो होगोन खारन बेखौ मानो आं ला होनदों बे जोंनि फैसासो सोरखारा जोंनो बिनिख्रुइ बांसिन अनेक होनो हायो बे जों जि होदों बेखौ जोंनो हरफिनदोंसो जों जे सानफ्रोमबो जिनिसफोर बायो फिन दर्जनसे बायगोन मालाबा ब्लेड गंसे गथ'नो काट पेन्सिल गंसे गथ'नो चिप्स पेकेट मोनसे बायना होनायनिफ्राय गारि गंसे बायनायहालागै मोनफ्रोमबो जिनिस बायनायाव जोङो सोरखारनो टेक्स होयो
टेक्स खावसे सोरखारा लाङो दा GST सेन्ट्रेलाबो लाङो स्टेटआबो लाङो दिनै जोंहा 3 कौटिनि बारा मानसि दङ बे आसामाव प्रतिटु नखरा सानसेयाव मोनसे नङा मोनसे जिनिस बायो बेयाव जुदि थाइसे थाखाबो थाङोब्ला सोरखारनियाव अब्ला सानसेयावनो सोरखारा बेसे मोनगोन 3 कौटिनि बारा थाखा मोनगोन जोंनोलाय मासाव 1200ल'सो होयो बे जोंनिसो थाखा जोंनि मोननाय टेक्सखौनो बिथांमोना जोंनो दिनै होफिनदों थगायनानै बेवहाय बेखौ लानाङा होननानै आं बुङाखै नाथाय सोरबाया माबा होदों होननानै सोरखारा बेफोरखौ होदों होननानै जोङो हान्थु खारायनानै थानो नाङा आखाइ खबजनानै थानो नाङा जोङो जोंनि आं गले गले बुंगोन बे मेलेम आरो गोरबोखौ जोङो खुलाय राखि जोंनि जि हारिनि थामोनथा जोंनि जि बर' हारि होनब्ला जाया जेखौ मिन्थिजे बिसोरो सानफ्रोमबो खर' दैखांना थानो लुबैग्रा हारि बेखौ जाहाथे जोङो दिन्थिबाय थायो आत्मसन्मानजों जोङो थांनानै थानो सोलोंनो नांगोन सोरबाया सिगियो जे नोंथाङा जुदि जोंनि पार्टिनो भट होआब्ला जोङो अरुणोदयखौ दाननोसै तमकखौ दाननोसै हाया दाननो बोरै बेफोरो कुनु हान्जानि कुनु पार्टिनि स्किम नङा बेफोरो सोरखारि स्किमसो गभर्नमेन्ट स्किमसो पार्टी स्किम नङा बेफोरो दिनै गभर्नमेन्टआव पार्टिया बे फैगोन बै थांगोन खिन्थु स्किमफ्रा थाबाय थागोन मालाबा गोदान पार्टी फैयोब्ला स्किमाबो गोदान गोदानसो फैयो बेवहाय बेनि थाखाय रावबो गिनो नाङा नोंथांमोना जिखौ थिक सानदों बेखौ जेब्लाबो खामानि माव आं जोबनायाव नोंथांमोनखौ खावलायो फैबाय थानाय जि बिसायख'थि 22 सेप्तेम्बराव जागोन नोंथांमोननि थाखाय बियो सिमां मोगथांनि मिजिंनि सान जागोन 22 सेप्तेम्बर 22 सेप्तेम्बर बेसेबांबा खस्थ' खालामनायनि उनाव अन्तत जाय जायनि गामिया गोग्लैदों बे गामिनि रायजो राजाया गिबि खेबनि थाखाय बर'नि बावसोमनायनि मुङाव नोंथांमोना भट होनो मोनगोन आरो बे भटखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै साननानै होयो दिनै NDFBनि मुङाव जानाय जि पिस एकर्ड एबा गोजोन गोरोबथा बेनि गेजेरजों दिनै नोंथांमोना BTCआव भट होनो मोननायनि खाबुखौ मोनदों जों बिथांमोनखौबो गोसोखांनांगोन नोंथांमोना जाहाथे फैगौ 22 तारिखआव जेब्ला भट होनो थांगोन खनसे जाहाथे गावनि बिखायाव आखाइ होनानै सोङो गावखौ जे देग्लाय आं मानि थाखाय भट होगोन आं देग्लाय सोरखौ भट होगोन आं सोरबा हान्जायाव थाखानायखाय होगोन सोरबा दैदेनगिरिनि मोखांखौ नायनानै होगोन ना आं अरुणोदयनि थाखाय ना माइरं फ्रिनि थाखाय होगोन ना फैसानि थाखाय होगोन ना आं आंनि इयुन जोलैनि रैखाथिनि थाखाय थै जिउ होनानै मोननाय बे BTCनि रैखाथिनि थाखाय आरो जायफोरा बावसोमबाय बिथांमोनखौ मान होनानै आं भट होगोन खनसे नोंथांमोना गावनि बिखायाव आखाइ होनानै सों बेनि उनाव नोंथांमोननि जा गोथार बिबान बे गोथार बिबानखौ नोंथांमोना मावफुं जों रावखौबो नारसिना नाथाय गासै थासारिखौ बुंबाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला जोंनि APBनि जा बिजाथि नोंथांमोननि समस्तिनि बिथांखौ जोंनि बे फ्लेगफोराव दङ जोंहा डाम्पार ट्राक डाम्पारनि सावगारि मोनदों जोंहा सारा BTCआव टटेल 24 जन सान 24 जोंहा केन्डिडेटफोर दङ बे गासै केन्डिडेटआ जोङो मोनसे जदिव जोङो APB पार्टी थेवब्लाबो जोंहा रेजिस्टार जाथ'यैखाय जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबैसो गेलेनांगोन जोङो माबायावहाय बेलट पेपाराव इन्डिपेन्डेन्ट होनासो लिरनाय थागोन APB होननाय नुनाय नङा नोंथांमोना जेब्ला भट होनो थांगोन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट आरो नोंथांमोननि बिजाथिनि नाम आरो फट'खौ नुगोन आरो बेयावहाय नैबे ट्राकनि सिम्बलखौ नुगोन ट्राक डाम्पारनि सावगारिखौ नुगोन आरो नोंथांमोना जुदि जोंनि इयुन जोलैनि थाखाय बिबान लाफानो गोसोब्ला थांखिनानै दङब्ला जोङो थाखा आरो नंखायनि मिसानि जोङो पलिटिक्सखौ बारग'नो नागिरदोंबा जोंनि बेयावहाय गोजोर सान्थिखौ लुबैदोंब्ला जोंनि गेजेराव खौसेथिखौ लुबैदोंब्ला नंगुबै जौगानायखौ लुबैदोंब्ला बे ट्राकनि सावगारियाव भट होनानै रौता समस्तिनिफ्राय बिथां बिजाथि मानाव गेदेर प्रमद बसुमतारी आदाखौ नोंथांमोना देरहाहोनो हागोन आरो आं नोंथांमोनखौ भट होनानै बयबो दोलो दोलोयै भट होनानै देरहाहोनो थाखाय आं खावलायहरबाय बयखौबो
जाहाथे नोंथांमोननिफ्राय बे मोनसे रेकर्ड जागोन गोदानै देग्लाय नोंथांमोना हाबबाय आरो नोंथांमोननि बिजाथिया बिनिफ्रायनो जाबाय रावबो पार्टिया होआखै दिनै रावबो होनोनो नागिरा सिलाय बेलाय सिख' बहा हरनो गोदाननि मानसिनिलाय गावसोरानो फागोथोआ गुबुन पार्टिया नङा होमबा सिलाय बेलाय साब्रै साबा आरो बहा गोदानाव हरनो दिनै बेयावहाय जोंखौ सिगिदों दिनै जोंनि रायजोफोरखौ सिगिदों गारिफोरखौ खालि खालि हरफिनदों मा बेलाय डेम'क्रेसि नामा बियो दिनै खौसेनि खोथा बुङै बुङै खौसेखौ नस्थ' खालामलांबाय थादों आं सिगाङावनो बुंदों जोंहा रावजोंबो प्रब्लेम गैया खिन्थु प्रब्लेमा गावसोरजोंसो दङ दिनै ओरैबायदि लांबाय रायजो राजाखौ जोंनि पलिटिकेल नांलायलायनायनिफ्राय इलेक्सन बक्सहालागै लानानै थांबाय जेखौहाय जों दुखु मोनदों दिनै रायजो राजाया गोसो गैयाब्लाबो बेखौनो खालामनो नांगोन दिनै ओरैबायदि सोरबाया दिनै खौसे खालामनो नागिरो आबसुआ खिन्थु आबसुआ बोरै खौसे खालामनो हानो आबसुआथ' आरो दिनै मोनसे निउट्रेल संगठन जानानै थायाखै ओजों ओरैबायदि नेरलायलायबाय जों सानदोंमोन इलेक्सननि सिगां खौसे जायासै खिजानिबा इलेक्सननि उनावहाय देरहाखांलायलायनानै ज' दानो हाबाय बायो खोमा होननानै दाथ' जि नुबाय जेराव खाम्फा गेलेयो हाग्रामाया बेखौसो नेबाय थादोंनो हाग्रामा महिलाया बहा गेलेयो आं बेयावनो हैना बेखौ फेजेनगोन आरो बिथिं खाम्फा बरगयारि बिथाङाबो नेबाय थादों हाग्रामा महिलाया बहा गेलेयो आं बेयावनो हैगोन बेखौ फेजेनगोन बेबादि जोंखि जोङो हारिनि खौसेनि खोथा साननो हायो दिनै हारिनि सार्थआव जोङो ज' जानानै जोङो सोरखार बानायोब्ला सोर बिजेपि सोर कंग्रेस रावबो बेयाव थानो हानाय नङा रावबो फैनो हानाय नङा दिनै जोङो खौसे जानांगोन आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि बे बिटिआर बिटिसिनि जि गोहो बेखौ जोङो हमथानानै लाखिनो हानांगोन जोबनायाव नोंथांमोनखौ बयखौबो दिनै बेयाव लैहोर लैहोर फैनानै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ मदद होफैनायनि थाखाय जोंजों गसंथानायनि थाखाय गोरबोनिफ्राय आरोबाव खनसे साबायखर बावनानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों